मानो नोङो फिसाखौ साननानै आंखौ गोसोखांनानै फैफिन आं मा मावना जागोन आं नामा रुपालि हौवाया बिक्रम मा खालामोमोन इयो गारि सालायोमोन बिसोरो 3 बोसोरानो जाबाय मोजां मोनलायनाय आंनि सिगाङाव बिसोरो मोजां मोनलाया होनना समायखेरा लायो ओमफ्राय आङो एसे बुंब्लानो बुलायलायनाय जायो आंखौ बुयो जोयो गावनि आंगो फिसायखौ खाथियाव मोनफिननो रुखु रुखु गाबनानै हांख्रायहरदों अनसुलि बिसिया सासे उन्दै खुदिया आरो गावनि बिसिखौ गारनानै खारदों बिक्रम बर' मुंनि सासे सुबुङा तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय सानजा नावखाथा गामिनि बिक्रम बर' मुंनि सासे हौवाया गावनि 1 बोसोर बैसोनि आंगो उन्दै खुदिया आरो बिसिखौ नागारनानै थांनाय 30 एप्रिल खालि बहाबा खारलांदों बिथांनि बिसिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय 3 बोसोर सिगांनिफ्रायनो नसुं सेरनिनो फिसाय गैजायै सासे गथ' गोनां आइजोजों सिरि सिरियै मोजां मोनलायबाय दंखायोमोन बिसोरनि बेबायदि सोमोन्दो लाखिनायनि बे खौरांखौ मिन्थिनो मोननानै नखरनि आरो गामिनि रायजो राजानो फोरमायनो होननानै बुङोब्ला फिसाया बिसिखौ गाग्लोबो आरो उदखार खालामो होननानै बिसिया फोरमायो दा बे आइजोखौनो लानानै बहाबा खारलांदों होननानै फोरमायदों नखरनि सोद्रोमाफोरा बेनिखायनो संसार जाफुनाय बिसिया उन्दै गथ'नि इयुनखौ साननानै गावनि फिसायखौ फिन न' फारसे फैफिननो खावलायहरदों आरो सोरबाफोर बिक्रम बर'खौ बहाबा नुसनबायदोंब्ला 919387142819 मबाइल नम्बरनि गेजेरजों नखरनिसिम फोरमायहरनो खावलायदों 30 तारिखाव खारदो ओमफ्राय जेरावखि थाया मानो सोरबाफोर नुयोबा मबाइल नाम्बाराव फन हरनो हागोन मानो खारदो मोजां मोननानै लाना खारदो बहानि नावखाथानि मा गामि नावखाथायानो बेसेबांसो बोसोर जाखो बिसोर मोजां मोनदों 3 बोसोरानो जाबाय आं मिथिनाय बादिब्ला नोंहाबो जानाय बेसेबां 3.5 बोसोर जाबाय साबेसे गथ' दङ हिनजावसानाबो सासे हौवासानाबो सासे मा मुं हिनजावसानि माइनु खारदो होनना बोरै मिथिगौ खारदो होनना बोरै मिथिगौ माने आं आलासि जानो थांदोंमोन बेनि उनाव बिसोरो खारलांबाय बिदिनो फैसा दिहुननानै ओमफ्राय 2टा बाजियाव बिसोरो थांबाय खोमा ओमफ्राय सानैना मबाइला सुइस अफ बेसेबांफोर फैसा लांदोंबो आं बेखौ बारा मिथिया दायो नोंहा न'खराव सोर दङ जोंना बिबनांजों आंजोंल'सो रावबो गैया न'खरनि समायसायाबो मोजां नङा होदोंमोन जेबो खौरां मोननाय जायाखै सुवापुर जेरावखि थाया मानो नोङो फिसाखौ साननानै आंखौ गोसोखांनानै फैफिन आं मा मावना जागोन आं नामा रुपालि हौवाया बिक्रम मा खालामोमोन इयो गारि सालायोमोन बिसोरो 3 बोसोरानो जाबाय मोजां मोनलायनाय आंनि सिगाङाव बिसोरो मोजां मोनलाया होनना समायखेरा लायो ओमफ्राय आङो एसे बुंब्लानो बुलायलायनाय जायो आंखौ बुयो जोयो गामियाव रावबो खोथानो होआ आङो बेखौ अननानैनो रायजोफोरनोबो जेबो खौरां होआखै बुयो खारो न'आव थांना थाहैदां होननानै होखारो आंखौ आं बेखौनो खावलायोदि रायजोनिफ्राय सोरबा नुयोबाथाय हमना दोन खोन्थाहर होनायाव मोनोब्ला हमना दोननो हागोन बिक्रमा दा नों जेरावखि थाया मानो नै बाजैया नागिरगासिनो आं नोंनिनो फंबाय जायो दा नों जेरावखि थाया मानो फैफिनबानो जाबाय दा न'खराबो हालोदा रावबो गैया नोंस्रा बिदा फंबाय सानैल'सो आरो नोंनि हिनजाव बिसिया गथ'ल'सो सासे इमान खुदिया गथ'खौ नों गारनानै थांबाय नों अननाय फैयाखै नामा जेरावखि थाया मानो नोङो थाब फैबानो जाबाय आरो जों एफसि खालामफिनगोन गामियाबो माबा खालामफिनगोन नों फैफिनबानो जाबाय बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय
एप्रिलनि 30 बेलासिनि 2 रिंगायाव खारदों होनना बुंदो ओमफ्राय न' खाथिनिनो होननानै माइनु बर' होनना बुंदो फन खालामाखै फन खालामबाय थादो दा मबाइला सुइच अफ बुंबाय थादो आलासिफोरनाव खौरां लादोंलाय लागासिनो दा जेरावबो सुलाद मोनथ'वाखै नागिरगासिनो ओमफ्राय हिनजावखौ लाना खारदो बिसोरा गथ' गथाय बा फिसाय दोङो गथ' सासे दङ खुदिया 3 बोसोरसो जानांगौ हौवाया गोमालांबाय बिसिना ओमफ्राय दा इदिनो गोसथोलायनाया 3 बोसोरसो जाबायनो आगोलाव मिथियामोन नोंसोरो मिथियोबाबो दा बिसिया बुंनाय बायदिब्ला बिसोरो इदिनो रायजोफोरनो मानोबा जनायनो होनबाथाय बुलायलायनाय जायोनो बिसि फिसाय बेबायदिनो सिरि दोंबाय थायोमोन दिनै ओमफ्राय दिनै खारलांमारबाय बिसोरो दा नोंथाङा जेरावखि थाया मानो फैनांगौ आदाया आं बिदिनो फंबाय जायो इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गडेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस फायर एक्स प्र पावार TCL फायर एक्स प्लास ग्रीन भेक्टरि सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमि ड्राइभ इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031 बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन